रुंसारि सोमदोन बर'नि गोसोखां सेथि जोलुर बादायलायनायनि जोबथा गेलेनाया थुंगिबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सारक'ना लाइमोन आफादनि बानजायनायाव सारक'ना गेलेग्रा फोथाराव थांनाय 18 सेप्तेम्बरनिफ्राय 21 सेप्तेम्बरसिम सानथामनि हाबाफारि लानानै रुंसारि सोमदोन बर'नि गोसोखां सेथि जोलुर बादायलायनाय खुङो। बे जोबथा गेलेनायाव बादायलायो नावकाटा टीडीसी क्लाब आरो जारकाटा एफसी क्लाब। बे जोबथा गेलेनायाव जारकाटा एफसी क्लाबा नावकाटा टीडीसीखौ 1 गलनि फारागथिजों फेजेनो। बे जोबथा गेलेनायखौ बेखेवनानै होयो 22 नं तामुलपुर विधानसभा बियाबनि बारग' एमएलए सन्दीप बसुमतारी बिथाङा। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सारक'ना गामिनि थागिबि हरेश्वर बर'नि दुइसिन फिसाज्ला रुंसारि सोमदोन बर'आ थांनाय 2021 मायथाइनि एप्रिल दाननि 16 खालार खालि कभिड-19 जों साग्लोबजानानै रुंसारि जादोंमोन। बिथाङा उत्तर प्रदेशआव इउनियन बैंक अफ इन्डियानि एसिस्टेन्ट मेनेजार साख्रि मावोमोन। गिबियावनो जोङो आर'नाइ रादाब बिथांमोनखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावहरबाय। जोङो दिनै जारक'ना लाइमोन आफादा जोंनि गामिनिनो रुंसारि सोमदोन बर' बिथांनि गोसोखांथि महरै जोङो जोलुर बादायलायनो जोङो दिनै जोबथि फाइनाल गेमाव जों फैबाय। दा बे थांखिया बेनो जों थानाय समाव जोंनि जि सोमदोन बर' रुंसारि बिथाङा फरायनायजों लोगोसे जोंनि गामिनि मोनफ्रोमबो हाबा हुखा मोनफ्रोमबो खेला धुला गेलेनायजों लोगोसे फुटबला जोंनि बे रुंसारि सोमदोन बर'नि थाखाय मोनसे मोजां गेममोन। जोङो बिथांनि गेलेनायनिफ्राय जोङो हमनो हायो। बिथाङा नैबे समाव दिनै रुंसारि जालांब्लाबो बिथाङा जोंनि गेजेराव फुटबलनि नामै मोनसे बिहोमा होलांदों आरो थुलुंगा होलांदों। जोङो बिथांखौ साबायखर बावो। नैबे समाव बिथाङा गैया आरो लोगोसे जोंनि थांखिया बेनो जे जोंनि नैबे साब डिभिजन लेभेलावब्लाबो गोबां जोंनि लाइमोन जाखांफुनाय बिथांमोना जोङो खेला गेलेनायखौ नुबोदों। बिथांमोना जाहाथे बे खेलाखौ खेलाल' होनना सानालासिनो जाहाथे बेखौ जिउ दानायनि मोनसे राहा हिसाबै लायो। जों बेखौबो थांखि नोजोर होनानै जोङो बे खेलाखौ जोङो गेलेहोनाय जादोंमोन। बे फुटबल प्राइज मानि फुटबल टुर्नामेन्टखौ जोङो 19 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै जोङो 21 सेप्तेम्बर 21 सेप्तेम्बरसिम जोङो बेखौ खुंनाय जादोंमोन। जोङो दिनैनि जि फाइनाल मेट्स बे फाइनाल मेट्सआव नावकाटा एफसी भार्सेस जारकाटा एफसी बेटागावनिफ्राय बिथांमोननि गेजेराव जोबोद मोजाङै गेलेनानै थांबाय। दा बे गेमाव नावकाटा एफसीआ रानार्स आप जानो हादों आरो जोंनि जारकाटा एफसी बेटागाव बिथांमोना उइनार जादों बे प्राइज मानि फुटबलाव। दा बेवहाय बे टुर्नामेन्टआव गासै मोन 16टा जोङो फुटबल टीमखौ जों हांख्रायनाय जादोंमोन। नाथाय मोनसे टीम जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हादिया उसुबिदानि थाखाय गासै मोन 15 फुटबल टीमा जोंनि गेजेराव बादायलायफैदों। खोब मोजां नांदों। रायजो राजानि गोबां सापर्ट मोननायनि गेजेरजों जोङो दिनैनि जि फाइनाल मेट्च जों बेखौ मोजाङै मोजां जों खुंफुंलांनो हादों। रोजा रोजा साबायखर बावहरदों जों रायजो राजा बिथांमोननिसिमबो। दा बेवहाय जोङो प्राइज मानि फुटबल टुर्नामेन्ट होनानै लिरखानाय जादों। जिहेतु जोङो बान्थाखौ उइनारनि थाखाय जोङो 14,000 आरो रानार्स आपनि थाखाय जोङो 10,000 बान्था जोङो सायख'नाय जादोंमोन।